बरिमाखा दखर एबसुनि बानजायनायाव गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय मावबादानि लोब्बै थुलुंगाखाङारि हाबाफारि लादों। बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय बरिमाखा दखर एबसुआ दिनै गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय मावबादाजों लोगोसे गोसो थुलुंगारि हाबाफारि लानानै फोजोबो। बरिमाखा दखर एबसुआ मिरु एबसुनि बिथोन बायदियै दखरानि बेन्दोंआवनो थानाय पश्चिम बाक्सा मौजा गोजौ फरायसालियाव थांनाय 6 जुलाइनिफ्राय 22 जुलाइसिम गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय मावबादाखौ खुंबोदोंमोन। मावबादायाव इंराजि ग्रामार, बिगियान आरो सानखान्थि आयदाजों लोगोसे थुनलाइयारि आरो हारिमुआरि बादायलायनाय आयदाखौबो फरायसाफोरनि गेजेराव लाफानाय जायो। दिनै जोबथा साननि हाबाफारियाव फरायसाफोरखौ लाफानानै मोनसे आदब आरो गुनगोनां सोलोंथाय मावथांखिनि सायाव सावरायनाय जायो। बेजों लोगोसेनो थुनलाइ आरो हारिमु आयदानि बादायलायनायाव देरहानाय फरायसाफोरनो बान्थाखौ गथायना होयो। मख'नो गोनांदि सरित बर'नि मेल सामलायनायाव बे सावराय जथुमाखौ बेखेवनानै होयो बरिमाखा गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सत्रधन बर'आ। मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बाक्सा जिल्ला एबसुनि सोलोंथाय नेहाथारि निथु कुमार ब्रह्मआ। बरिमाखा ओनसोलनि गुबुन गुबुन फरायसालिनि फोरोंगिरि आरो सानसुमैफ्राबो बाहागो लानायखौ नुनो मोनो। दिनै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै जोंबो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जिल्लानि सिङाव थानाय गासैबो दखर आफादफोरखौ जे गोलोम बोथोरनि फोरोंथाय मावबादा बेखौ आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि बायदियै जे मावफुंनो थाखाय बिथोन हरदोंमोन। बेबायदियैनो गासै जोंनि बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय दखर आफादफोर आरो दखर आफादनि बिथोन बायदियै इउनिट कमिटि आरो खायसे गामि आफादफोर बानजायनायजों गासै मोन 77 जे सेन्टाराव गासै बे फोरोंथाय बादाया सोलिदों। बिनिनो दिनै मोनसे गोख्रों दखर आफाद बरिमाखा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जाय बिथांमोना 6 जुलाइनिफ्राय जागायदोंमोन बे फोरोंथाय बादाखौ दिनै बिथांमोना फोजोबनाय बे हाबाफारिखौ लादों आरो बिथांमोना बे फोजोबनाय हाबाफारियावनो थुलुंगाखाङारि हाबाफारि बेखौ बिथांमोना बानजायफादों आरो बेवहाय आंखौ बिथांमोना हांख्रायनानै लेंहरनानै बाहागो लाहोदों। दा बेवहाय आङो बाहागो लाफैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। आङो बेहाय बाहागो लानानै फरायसा बिथांमोनखौ सोंदों जे जाय फरायसाफोरा बेहाय बाहागो लाफैदों जे बिथांमोना गासैबो माने गाव गावनो गोसो जानानै बे हाबाफारियाव बा फोरोंथाय बादायाव सोलोंथाइखौ बिथांमोना फोरोंथाय होनायाव लाफैदों। दा बिनि थाखाय फरायसा बिथांमोनखौबो आं साबायखर बावदों। दा उद्देश्यआ बेनो गोलोम बोथोरनि समाव जाय समाव फरायसालिया बन्द थायो बे बन्द थानाय फरायसालि बन्दनि समावबो जों दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोना जे बेनो जे जायखौ नोजोर बोनानै बिथांमोना बिथोन हरदों बे नोजोरा जाहैबाय गरम बन्दनि समाव जेन जोंनि फरायसाफोरा सोलोंनांगौखौ थाद'होआ, थाद'नाय गैयि जेन सोलोंथाइ मोननांगौखौ बिथांमोना कन्टिनिउयै फोरोंगुरु सार बिथांमोननिफ्राय लानो हायो बैबायदियै बे राहाखौ खालामना होनाय जादों। आरो बेहाय जोङो स्पेसियेलि जे 18निफ्राय बा 15निफ्राय 20 दिननि गेजेराव जे सोलोंथाइ बादा होनाय बेहाय लेखानि गासैबो फोरोंनांगौखौ जों फोरोंजोबनो हाया। नाथाय जों बेहाय जों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों माहारियारि आफाद हिसाबै हारियाव दिनै मा जादों मा जायाखै सोलोंथाइ बिथिङाव जों बर' हिसाबै बेसेबां जौगादों बेसेबां जौगायाखै बा गुबुन हारिया बेसेबां जौगादों बेसेबां जौगायाखै जों बैफोरखौ जोंनि फरायसाफोरनो मिथिहोदों। मोनसे इनफरमेसन होनाय बायदियैबो बे हाबाफारिखौ जोङो बानजायनानै फरायसा बिथांमोनजों जोङो सावरायलायदों। निस्सय जे मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा जे बेखौनो फोरमायखादों जे जाय फोरोंथाय बादा बेखौ बिथांमोना जोंनो मिरुनिफ्राय जिल्ला फारसे बेखौनो बिथोन हरदों जे आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखिजोंनो बे फोरोंथाय बादाखौ जोंखौ बानजायनांगौ होनना बुंहरदों। जे आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ होनना बुंनाय लोगो लोगो बेहाय स्किलनि बाथ्रा फैयो। जोंनि फरायसाफोरा दिनैनि बादायलायनायनि जुगाव क्वालिटि इडुकेसनखौ मोनफुंनांगोन, बेजों लोगोसे स्किल बेस जानांगोन। जे स्किल बायदियै फरायनायजोंल' नङा, फरायनायाथ' थाखानांगोन, बेजों लोगोसे मोसानोबो रोंनांगोन, रोजाबनोबो रोंनांगोन, गेलेनोबो रोंनांगोन। दा बिनि थाखाय जे बरिमाखा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादाबो बेहाय जे थुनलाइयारि जि आयदानि बादायलायनाय बेखौबो बिथांमोना बानजायदों। लोगोसे हारिमु आयदानि मेथाइ रोजाबनाय आरो मोसानाय बे बादायलायनायखौ बिथांमोना दखर आफादनि गेजेराव जाय फरायसाफोरा जि फोरोंथाय बादायाव फोरोंथाय लानो फैदों बिथांमोननो बादायलायहोदों। आरो बेवहाय जे दखर आफादनि बिथांमोना जाय हाबाफारिखौ बानजायदों बियो दिनै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा बिथोन हरनाय बायदि बे हाबाफारिया गोरोबदों। लोगोसे बेल' नङा, आथिखालाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जे 13 बोसोर बैसोनि सिंनि जि जोलुर बादायलायनाय बेखौबो जे बड'फा गोजोथायारि सोलायनाय मावथांखि हिसाबैनो आरो बेखौबो जोङो आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मोनसे आयदा हिसाबैबो जों लाफानानै आथिखालाव बे 13 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर जोनाय बादायलायनाय बेखौबो जोङो बानजायगासिनो। जे जोंनिया नांगौ स्किल,
फरायनायजों लोगोसे जोंहा जाय फरायसाया जि आयदायाव रोंगौथि दङ बे गावनि स्किल बायदियै बे फरायसाया जेन गावनि केरियारखौ मोजाङै दानानै लानो हायो दा बियो गुबैयै बाथ्रा गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि बिथां चेनेलसिम आंनि गोसो गोरबो खुलुमनाय थाबाय दा दुलाराय बर' फरायसा आफादा जि थांखि लादोंमोन बे निर्देगै जिहेतु जोंनियाव माने कचिं खालामबाय बे खालामनायाव आं जोबोर गोजोननाय मोन्दों मानोना माने जितु इन्सपेक्टर अफ स्कुल जा बाक्सा डिस्ट्रिक्टनि बिडिसिनि आन्दाराव जोंखौ जि निर्देश हरदोंमोन बे सामार केम्पआव बेवहाय जोंखौ 10 दिन खालामनो होदोंमोन खिन्थु 10 दिननि स्थलाव जोङो माने 7 दिन मा खालामनो मोन्दों आरो बे 7 दिन खालामनायनि उनाव बिथांमोना जितु माने आखायाव लादों बिथांमोना दुलाराय बर' फरायसाया जितु आखायाव लादों बे मथे आं बेखौ बिथांमोनखौ वेलकाम खालामनानै बेवहाय कचिं खालामनो होदों आरो बे कचिं खालामनायाव बिथांमोना गोबां माने गियान होदों होनना आं सानदों मानोना आंनि नोजोराव नुना मोनो जे माने अकल कारिकुलामनि बाथ्रा नङा अकल स्कलास्टिक जेनेबा स्पर्ट्स डेबेटिं बायदिसिना इडुकेसननि जिखिनि माने नांगौ स्किलनि कारणे बिथांमोना बहुत माने गथ'फोरखौ बुजायदों आरो खारन दिनै आं नुना मोन्दों दिनै जितु फोजोबनाय बे फोजोबनाय आलासिबो दङ बिथांमोना आरो बिथांमोननि सिगाङाव जिखिनि गावसोरनि गथ'फोरनि जितु स्किल बे स्किलखौ आं नुना जोबोर गोजोनदों खारन आंनि हाजाराव क्लास 6नि माने एलपिनिफ्राय दाख्लै बाव फैनाय गथ'आनो ओरैबायदि मोसानो खोन्थिदों बा ओरैबायदि बान्था मोन्दों माने बिथाङा किसुमान थाबै बुंस्लिबनाय एक्सटेम्पर स्पिच बा लिटारेसि माबायाव बहुत बान्था मोन्दों आरो बेफोरनिफ्राय आं नुना मोन्दों जे बिथांमोना बहुत माने आगबारिदों आरो बेबायदि जुदि परिबेखआव फैयोब्ला निश्चय बहुत आवगायलांगोन होननानै आं सानदों आरो बेखौबो आं बरायदों जे जितु जोंनि खाथियाव नेहुरु आनसलिक हाइ स्कुलनिफ्राय खुदियाफोर फैदों बिथांमोननिफ्राय आं जोबोर माने अननाय आं बावहरदों लोगोसे गाहाय फोरोंगिरि बिथांखौबो जों साबायखर होदों आरो दिनैनि आफाद जितु दलबारि अलंबार हाइ स्कुलनि जोंनि पश्चिम बाक्सा हाइ स्कुलनि जितु फरायसाफोर बेफोरखौ नुनानै आं जोबोर गोजोननाय मोन्दों जा मोजाङानो जादों आं सानदों जे जोंनि जितु माने दखरा माने दुलाराय बर' फरायसा बरिमाखा माने फरायसा आफादा जिबायदि माने दैदेननाय खामानि लादों बेवहाय आं जोबोर साबायखर होदों थेवब्लाबो आं बेखौ आं गावनो दुखु मोन्दों जे बिथांमोनखौ जेरैबायदि सुबिदा होनांगौ खिन्थु आंनियाव बेबायदि सुबिदा आं मोनाखिसै जि हादों आं बेखिनिखौ सुबिदा होदों जाखिनिखौ माने थोब्ले माब्ले गेजेरजों बिथांमोना जे खस्थ'ब्लाबो खालामदों बेखौ आं जोबोर गोसोजों साबायखर होदों आरो आङो नेहुरु आनसलिक हाइ स्कुलनि गाहाय फोरोंगिरि जोंनिया बरिमाखा दखरा बर' फरायसा आफादा हांख्रायनाय लेखा आंबो फरायसाफोरखौ बेवहाय हगार हरनाय जादों आङो आसा खालामदोंल' नङा आं नुदों जे बेवहाय फरायसाफोरा फैनानै निस्सय गोसोफोरखौ रिफ्रेस फरायनायखौ बा गावसोरनि जि गोसो मोदोम बा साननाय हनाय बिखौ रिफ्रेस खालामनो हानाय जादों होननानै आङो सानदों आरो बेफोरथ' फरायसालियावनो गोलैनाय एक्टिभिटिसफोर बेफोर माने कालसारेलानो जा बा लिटारेरि कम्पिटिसनानो जा फरायसालिफोराव माने खुंथारनांगौ फाथिथारनांगौ एक्टिभिटिसाव गोलैयो आरो जोंनो हायार अथ'रिटिफोरा बेफोर एक्टिभिटिसखौ सम सम खालामनो थाखाय जोंखौ जरदार माने बिथोन हरो आरो बे हिसाबै बिथांमोनाबो बे आयदाखौ फल' खालामनानै जिबादि फरायसाफोरनि गेजेराव माने कनसियासनेस लाबोनो नाजादों बा रोंगौथि दिन्थिनो हानायखौ फरायसाफोरनियाव लाबोनो नाजानायखौ जोङो बरायथारनांगोन मोजां जादों होननानै आं सानो आसलते बे कचिं क्लासावनो जा बा फरायसालियाव लानाय एक्टिभिटिसनि मादाव बेफोरखौ लाफानानै जिखिनि जों खालामो बेजोंल' थोजासे नङा बिनि लोगोसेनो जोङो खायसे माने भकेसनेल किसुमान ट्रेनिं लायोब्लासो जिउनाव बांसिन माने फिथाइ गोनां माने जागोन होननानै आं सानो एक्सट्रायै किसुमान भकेसनेल ट्रेनिं लानानै जेब्ला आवगायलाङो अब्लानिया पारफेक्ट जायो पारफेक्ट मन्सआव बाहागो लानो हानाय जायो आरो जोंफोरनि फरायसालिफोराव बा बेफोरबायदियाव खुब थोजासे माने साफिसियेन्ट माबा गैया आरो बेबस्था गैद्राया आरो थेवबो बेफोरखौबो जों नागारनो हाया बेखायनो जायो आरो गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनिसिम खुलुमनाय थाबाय जों बरिमाखा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा मिशन स्किल एन्ड कुवालिटि इडुकेसन बेजों लोब्बा लाफानानै
मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बादियै थांनाय 6 जुलाइनिफ्राय 22 जुलाइसिम थाखो 6निफ्राय लानानै थाखो 10सिम फरायबाय थानाय दखरानि बेन्दोंनि गासै फरायसामोनखौ लानानै जों नैबे पश्चिम बास्का मौजा हाई स्कुल बे हाई स्कुलाव मोनसे सेन्टार बानायनानै माखासे रोंगौथि गोनां फरायसामोनखौ लाना फोरोंगिरि बिथांमोनखौ एस ए टिचार हिसाबै जोङो हांख्रायनानै लाबोनानै फोरोंथाइ मावबादा खौ खुंफुंबाय थादों। बेहाय जोङो गुबैयै मोनथाम आयदाखौ लानाय जादों, मेथामेटिक्स, जेनेरेल साइन्स आरो इंलिश ग्रामार। मानोना जों मोनथियो जों गुबुन गुबुन समाव एबा गासैबो समावनो जोङो मेट्रिक होनो गोनां फरायसामोनखौ लाफानानै गुबुन गुबुन फरायसाफोरनि न'खर न'खर थांना जेब्ला जोङो स्टुडेन्टफोरजों रायलायो, गुबैयै बे मोनथाम आयदाखौनो एसे गोब्राब मोनो, खस्थ' मोनो, बुजिनायाव तान मोनो, बेबादि होनानै बिथांमोना जोंनि सिगाङाव अजद होबाय थायो। बेनिखायनो जोङो दखरा आफादा मोनसे सानखांनानै गुबैयै गुबुन गुबुन आयदाफोरखौ एसे दोनथ'नानै बे मोनथाम साबजेक्टखौ लानानै नैबे हाबाफारिखौ जोङो थाखो 6निफ्राय लानानै थाखो 10सिम बेखिनि थाखोखौ लानानै जोङो नै प्रि सामार कचिं जि केम्प, बे केम्पखौ जों खुंफुंनाय जादों। बेहाय जोङो खालि एकाडेमिक लाइनखौल' नायाखै, जोङो जिहेतु दिनैनि ग्लबेलाइजेसन जुगाव बा दिनैनि जि गोदान इडुकेसन सिस्टेम, बे इडुकेसन सिस्टेमा स्टुडेन्टफोरनि सायाव स्टुडेन्टफोरनि बेबादि लिरनाय फरायनाय बा एकाडेमिक केरियार बा सार्टिफिकेटनि सायावल' गोसो होआलाबासिनो माखासे एक्सट्रा कारिकुलार एक्टिभिटिस एबा स्किलफोरनि सायाव दिनैनि इडुकेसन सिस्टेमा बेस खालामदों। बेनिखायनो जों नैबे जोंनि मावबादा, बे मावबादायाव जोङो अकल बिजाबनि कन्टेन्ट्सफोरनि सायावल' सावरायालाबासिनो जों माखासे एक्टिभिटिसफोर लादों। जेरै जोङो लिटारेरि बिथिङाव सेक्सनाव जोङो एक्सटेम्पर स्पिच बायदिसिनाखौ लाफानाय जादों। कालसार बिथिङाव जोङो ग्रुप डेन्स, सिंगोल डेन्स कम्पिटिसन, बेनि अनगायैबो जोङो मेथाइ रोजाबनाय बायदिसिना बादायलायनायखौबो लाफानाय जादों। जोंथ' बेनि सायाव जोबोद आसाबादि आरो जोङो जोंनि फिडबेकखौबो लाबाय थायो सम सम। आरो थिग बेबायदिनो जोङो दिनैनि जि फोजोबनाय हाबाफारि, बे हाबाफारियावबो जोङो बिथांमोननिफ्राय जों माखासे कमेन्ट्सफोरखौ, फिडबेकखौ लागोन आरो माखासे जोंनि स्टुडेन्टफोराबो मोनसे बेनिफिट जादों एबा मुलाम्फा जादों बा गोसोखौ गोजोननाय मोनदों होनना जोंनो फोरमायदों। मानोना एफाग्राब गरम बोथोरावबो बिथांमोना जोंनि खावलायनाय बायदि दिनै कचिं क्लासाव फैबाय थादों गिबिनिफ्राय जोबजासिम। बेनो मोनसे फोरमान जायो जे बिथांमोना जोंनि फोरोंनायखौ मोजां मोनदों एबा बिथांमोना जोंनि जि कचिं क्लास, बे कचिं क्लासनिफ्राय माबा मोनसे मुलाम्फा जादों। नङाबा बिथांमोना बेबायदि गिबिनिफ्राय जोबजासिम रेगुलार जानाय नङामोन। बेनिखायनो जों बेनि सायाव जोबोद आसाबादि। बेहाय जोङो गिबियावथ' नियार एबाउट 150 बा 150नि सायाव थांदोंमोन। नाथाय जोबनायसिम सानफा साननै बहाबा साफा सानै गथ'फोरा एबसेन्ट जानो नागिरो। नाथाय दिनैनि नैबे क्लजिं सेरेमनि, बे क्लजिं सेरेमनियाव जों दा मोनसे रेजिस्टार बिथांमोननि एटेन्डेन्स लादों। जोङो 150 स्टुडेन्टफोरा दिनै प्रेजेन्ट जादों आरो बेबादिनो नियार एबाउट 150 बा 150 स्टुडेन्टफोरानो एसे खम बिसिनि गेजेराव नुजाथिबाय थादों आरो। सोलोंथाइ बोसोर 2023-24नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि दखर ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ। क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' दखर ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो। फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन। 12 थाखो उद्रिसारनाय फरायसाफोरा बेचेलर अफ फाइन आर्ट्स, बेचेलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन। बे सरकारि कलेजआव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि दखर ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव गोदानै मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नम्बर 9085292451 आरो 93654912557 आव थोंजों सुलाद लानो हागोन।